खुलुमबाय गया जतनो हामबाय चिनी विशेष खाय चिनी प्रेस टाइम मीडिया नि दाहुक संनो जों दिनै युथ IPFT तै IPFT आं खरकसा IPFT नि AGS सेंट्रल कमिटी तै युथ IPFT नि चेयरमैन हिसाबै जों दिनै चिनी जे युथ IPFT जरा एग्जीक्यूटिव चिनारो तंग राजू वाइस प्रेसिडेंट युथ IPFT मनिलाल देबबर्मा AGS ऑफिशियल सेक्रेटरी चिनी एलपीएस देबबर्मा तै चिनी मोहन केशियर तै चिनी पोसराय देबबर्मा युथ IPFT नि AGS जों दिनै कायसा जागाव आसुक लायखा विशेष के खुवायो राजू देबबर्मा नि नखंगो चिनी वाइस प्रेसिडेंट नखंगो आरो आसुक लायै कायसा जों सिद्धांत न हालायखा ताबुक बर्तमान जेता प्रेजेन्ट चिनी IPFT नि जे काजकर्म न जों असंतुष्ट थानाय अनेक दिन रमैनो जों जे ADC इलेक्शन पाइमिनि परे जों रिक्वेस्ट खालायके जेता चिनी पार्टी नि जे सिस्टेम जे काजकर्म रखनो किसा परिवर्तन खालायै जों दिनैबो सामं खालायनायनि बागै जों IPFT सुप्रीमो चिनी सारेनसि देबरमान आरो ताई चिनी सार मेम्बर कुमार जमाती एन्थानिबो जों प्रपोजल खा रमानि परेबो बरक जेता काजकर्म खालायतिनिबो बरक परिवर्तन खालायनायनि फासिङो थांदिया चिनी जेता डिमान्ड रखनो बरक आब्रनो माने आसुक बरक गंजागिया फैक्टर गंजागिया ओंखाय जे ताबु बर्तमान जों अरो 2013 नि सिमि जों सामं खालायमानि प्राय सरकार फायमानि सिगां जों अनेक सामं खालायखा सरकार फायासिनि सिगां जों अनेक सामं खालायखा गाबोन बागै जे दिनै अरो त्रिपुरा राज्योआव त्रिपुरायाव थासारायनि आंला खामो चिनी IPFT जदि कामखौ सामं खालायखा आंखाय तमनि बागैनो जों बार बार मुभमेन्ट खालायनायनि बागै त्रिपुरानि डिमान्ड नतयै बा जेता चिनी पार्टी न बसकांगा गलां थानानै गांगाय ताम ताम सामं खालायताय महाय जेता काजकर्म रखनो जों पार्टीआव बार बार प्रपोजल माने यागलो बरगाबनो माने साकनांगि हायमु आबनि बागै जों नुगै ताबुक नुगै दङ जेता 125 एमेन्डमेन्ट बिल आबनो तैबो जों कुन एकटा माने मुभमेन्ट खालाया ओंखाय निनि ताबु हाइपार मडलिटी कमिटी आबो जों ताबसा पॉइंट कुनो आबनि सामं नुगजागिया तिब्रालेन खायताबो सानसे कगलिया गाबन बागैनो जों वानसुका जदि अब हाइकेमं चलि तंखाय जों पार्टी खालामनि व्यर्थता गाबन बागै जों युथ IPFT को प्रपोजल लखा काय चिनी प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी युथ IPFT नि आंखाय बरगय जों आसुगै सालायया आसुगै सालायमानि यागलबो जों आसुगै सालायफोरखौ जतन आव दाबले जरा फाकिया जों कागिनो सामं तांलायसिनाय केन्तु बनु खा जरा फाकिया आंखाय जेता जों सय सिद्धांत न हारनानि जरा फाकिया जतन उसलि थां ताई तिनिकै शेष मुहूर्तेबो जेता तिनर जे सेंट्रल कमिटी जेता युथ IPFT नि दङ ओंखाय जों तिनि सिद्धांत न हालायखा जों रिजाइन लायसिनाय जों ताबुनो सारेनसिनि थानिबो जों दिनै बासाबावनो थाङै जों रिजाइन कपि रिलायखा आबानि परेबो नरक बाय जों तिनियाव कक सालायनि जरामाखा ओंखाय जों तिनिबो रिजाइन मारमानि कारण एकतानो जेहेतु पार्टी बसकांनि बागै जेता चिनी त्रिपुरा सारकनि जेता त्रिपुरालेण्ड जेता जों दाबि खालायफैमानि अबनतयै माने आसुक गाहाम खालायै सामं खालायनायनि मत जों नुहुरदिया आंनि बागैनो जों दिनै रिजाइन मा खालायखा युथ IPFT नि सेंट्रल कमिटी बखाखै नंतो कायसा बारजे मनजा आबन यागलो हास्तेओ जे युथ IPFT नि ताबुकनि नि रिजिगनेशन लेटार रमानि यागलो नों जे यागारमान यागलो आबाहाय बहाय बदल बा बबो दृष्टिनि फासिं दिनि सापोर्ट रिजिगनेशन आमति है बहाय ताबुक जे सिचुएशन तो आं आसा खालायो जों तो दिनै सुदु सेंट्रल कमिटी जरा मेन जरा रिजाइन नाय बा साजागि आगनाय जेता जों ग्रुप जेता साबतं बस इउनो फायदि अबायके जों दिनै मिटिं खालायके बरक सिमनो फायके थानायबो जों अबायके मिटिं खायके जे एग्जीक्यूटिव बाकी जे डिविजन युथ IPFT नि डिविजन दङ IPFT नि डिविजन दङ जेता 34 टा IPFT डिविजन नि बा ओंखाय जोंनि युथ IPFT प्राय 29 टा डिविजन दङ बरक बाय जों कमिउनिकेशन खालामना दङ
Hingga जों अबनो तिनी अपनी संनि माध्यमे सिनी मेसेज अबनो जों आगामी दिनाव कटाल पार्टी जों खालायनाय जों आगामी दिनाव जों कटाल पार्टी खालायनाय शुद्ध टिप्रालेन न चबा खालायनायनि बागै हंका आबनि बागै जोंनि जथेस्थ माने जों आशा खालायो सिनी थानिबो जेता सिनी समर्थन सिनी फाजिं फायनाय आगामी दिनाव बर जों जे जागाव दङ आरो बर फायनाय आबो जों बन थानिबो सिनी बिसास दंता अच्छा बुआ ग्राबे थांनाय आम हारकले ननि वन संगरक तो दं बबो तो ग्रेटर त्रिपुरा नि सानि दं ताबो सब पॉइंट सिनी आम तो इवान सुक मुंकरै कारण तांगे हिमालय युथ IPFT त्रिपुरा राज्य एमन जे इतिहास खायका त्रिपुरा राज्य नि जेता काहाम एकटा सिमुं बुजिमुं गोबां मा जेता मुभमेंट जागाव युथ IPFT नि अनेक भूमिका अनेक अबदान दं ओंखाय ताबुक जेता महाराजा जेता जे अरो पपुलार तो माने जेता बो अरो जे जातिनि बागै सामुं खालायनाय एकटा सुजुग माने अम्बो युथ IPFT रंना अनेक अबदान दं चिनि सामुं ननुगुने बबतिनि एग्रेसिव ngui आगो गई फैका आगामी दिनाव तामको जों केबोबाय थानाय आबो हायरक ताव सात पॉइंट जों कुनु मतामत प्रकाश खालामनांगा अच्छा युथ IPFT द काक नके न पर्सनल व्यक्तिगत त रिजाइन दिए अब तो परिष्कार सराय सराय और तो प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी क्री बोलते तो युथ IPFT काकसु गमिया अब तो ऑफिशियल वेबे गावन बगिनो जों सिमिनो रिजाइन रै थांसिनाय जों बोनो बार रिक्वेस्ट खालायका जनरल सेक्रेटरी ओंखाय प्रेसिडेंट जों रिक्वेस्ट खालायका इ नि साव केन्तुबा उ काकनानि हेने जखनते जों सिद्धांत नाव आसमके बर फाया गावन बगि जों बुंनि बिरिदबो जों कुनो मंसा पाव साना थांया तामखाय नरकरि खेने जों खायमी आबदि कगिया नरकरि खेने जों खायमी आबदि कगिया चिनि सामनो नुगे आगामी दिनो बय जोंनो फलो खालायनाय आबो चिनि बिसास दं ताबो नरनो चाजागै खरक शासक पार्टी दिबिसिङ नरनो इनभाइट रखानके नरक आरो थांना दाबासु निनाबो जेता कक हंकाबो हाय जदिनो अरतो थानजनि कक दं थानजाव तो जतनो ताबो थांलायो आकलायो अननो पार्टी बे एलायन्स जों कक सालायो जोंबो आउनो कुनु दिनाव फनो जों नासिगार खालायो थानजा जदिनो रिङै दं हंकांखाय जोंबो आरो निनि जॉइंट मुभमेन्ट दं जॉइंट कमिटि दं जे कुनु पार्टी एलायन्स यूनाइटेड नानि आरो वो जों दं आरो जों उसलगला आरो जों मतलब जिकुनु त्रिपुरा सरना हामकानि बागै त्रिपुरा हास्तेव ताबो युथ IPFT नि फासिंति नर तो कताल बदल सेंसानानि क खरांति छैतम बो बाहायके नर मुभमेन्ट नरनि प्रिपरेशन ताबो जों फाइनाय 10 तारिखो जों काइसा मिटिं रिंखा आ 10 तारिखो बदय जोंनि पार्टीनि जेता नेनि अब एक्जिक्यूटिव कमिटी ऑफिशियल जेता पार्टी कटाल खालायनायनि बागै पार्टी नि रेजिस्टार थेके सुरु खालाय जेता नांमान इम्पोर्टेन्ट जेता पार्टी कटाल खालामनानै जेता कक सालायनाय नांमानाबो जों फाइनाय 10 तारिखो जों सालायनाय आबो जों स्थायी आबो अंको खाजियाखौ गांखाय जेता जों कटाल पार्टी खालामनाय परे चिनि मुभमेन्ट बमटिंनाय आबो त आं नंनि थानि परिष्कार थानाय आं युथ IPFT प्लस IPFT निंगे आं सामुं खालायफोरबो तो नरक मतामति यानि सामुंनो सायमानो केन्तुबा जों जदि ताबु कटाल पार्टी खालामनाय परेबो त्रिपुरा राज्यआव जों नंनो अबनो सानाय त्रिपुरालेण्ड मा एसा पॉइंट जों सभा खालायनाय जों नुखा जों जेल हाबना नांखाय जेल हाबनाय जों गुलि जाना नांखाय गुलि जानाय जातिनि बागै सामुं तांनायनि बागै जों दिन रात 24 घन्टाया प्राय ताबु 8 बছর रानिं चलि दं जों संग्राम खालामनाय ओंखाय आगामी दिनाव तो तेबो खालायनांनाय जों खालाय थानाय आबोहाय जों आपनि संनिबो थानिबो जों अबनो आपनि संनि थानिबो जों मुगरता खाया 10 तारिख कटाल बुं बरनाय ताम पार्टी कटाल पार्टीनि बुंता दिनो जों रोदारनो सायमिया ताम खाय डिस्कशन खालायनाय बस कांगो जे समर्थन जारा जोंनो समर्थन रनाय आ दिनो जों ओ 10 दिन बिसिङनो सायमनाय 10 दिन बिसिङो जों जदिनो जतनि समर्थन मोटामोटी मानो गांगाय जों उ मास एक नभेम्बर मास नि बिसिङनो जों राज्य सम्मेलन खालाय जों कटाल कमिटिनो घोषणा खालाय पार्टीनि बुंगो जों घोषणा खालायनाय पाइथागो सुन जे रिजिग्नेशन जे नंगरे मानि आबुने के पार्टी तरफ से कहे प्रेसिडेंट ने तामो मोटामोट मानबुखा बा यारा यासा का जे नंग जे रिजिग्नेशन लेटर माने बा एक्सेप्ट खालायका तो हमबाय रिजिग्नेशन तो सिनि सारेन्सि देबरमा तिनि बिनि सरि हामतेयाबा बो बिनि रुमो बतंखा गांगाय जों थामनि बो
nongkhorli ang kang kaising aro bani nogono bini nogo samung tangnai rong khani जों Yakarkha IPFT bo sarno bodi তুমি এবার